हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ दैथायहरदों अनसुला नार्जारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो मोनसे इउट्युब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। एसेबां अननाय होसेयावबो नों आंखौ फोथायासै। एसेबां अननाय होदोंमोन आं, नों बेखौ बुजियासै। अब्लाबो नों आंनि अननायखौ नेवसिना आंनि गोजान जामारबाय। ना आं सोरनोबा खिन्थानो हादों, ना आं सोरनोबा बुंथिना होनो हादों। खालि नों आंनि जिउआव दुखुनि मोदैल'सो बोहैहोना गालांबाय जिउ।